गिबि सिन्थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनग्रोदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रामखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे दिनैनि बे समजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ गोथार बाइबेलनिफ्राय आङो लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे मोनदेरगोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै मोनसे बे फिसा टपिकखौनो दिनै नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आङो बेखौ लानानै फैबाय। बे टपिकआनो जाहैबाय नोंनि साननायाव साबधान जादो। दिनै बे मोनसे फिसा टपिकखौनो जोङो बा आङो दिनै नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आङो लानानै फैबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे समाव जों मोनसे बाइबेल सिरि फिसा फरायनानै जोङो लागोननि मोनसे बाइबेल सिरि बेनि उनाव जोङो सावरायज्लायगोन। बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 4 बालाबनि 23 सिरि। बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 4 verse 23। आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों? बेयाव बेबायदि बुंदों, नोंनि साननायाव नों साबधान जादो, नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। मिथिबायना अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय जोङो गाहामथारै खोनानो मोनबाय। मा होननानै बुंदों? नोंनि साननायाव नों साबधान जादो, नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे समाव जोङो गाहामथारै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बा गोथार बाइबेलनिफ्राय बे बाइबेल सिरिखौ जोङो मोजांथारै खोनानो मोनबाय। अनजाग्रा लोगोफोर, बे समाव जोङो मोनसे कुइसन दोननि जोंनि गेजेराव दे आङो ख्रिस्टियान जिबनाव आङो फोरबोनियाव आंनि साननाया साबधान नंगौना नङा? आङो सांग्रां नंगौना नङा? मिथिगौना? दिनै जोङो बेखौ मोनसे कुइसन खालामनानै नायनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै मानो बे बाइबेलनि सिरिया बे फोरबोनि गाहाम बाथ्राया जोंखौ मानो बेबायदि बुंदों? नोंनि साननायाव नोङो साबधान जादो होननानै नोंथांमोना मिथिगौना? दिनैनि बे बुहुमाव अनजाग्रा लोगोफोर, जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा गोसोनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनायाव साबधान नङैयावनो सांग्रां नङैयावनो दिनै गोबांथार फोरबोनिफ्राय एरखेनो, फोरबोनिफ्राय गोजान जानो, फोरबोनि बोरनिफ्राय गोजान दिनै जानो गोनां दिनै जागासिनो दङ। मानो? जोंनि बे साननायाव जोङो साबधान जायैखायनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि साननायाव जोङो साबधान नङैखायनो जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा, ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा, बिब' बिनानावफ्रा दिनै फाबाव दिनै गोग्लैगासिनो दङ। नोंथांमोना मिथिगौना? जोंनि गोसोफ्रा मा सानो मा साना, जानायखौबो सानो जायैखौबो सानो। नंगौना नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर? आरो नोंथांमोना मिथिगौना जोंनि बे गोसोफ्रा मा लुबैयो आरो मा लुबैया? जोंनि लुबैनाय साननायफ्रा दिनै अनजिमा गैया। बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ बुंदों, नोंनि साननायाव नोङो साबधान जादो, नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। मिथिगौना? दिनै जोंनि गोबांथार मानसिफ्रा दिनै जोङो जोंनि साननायफोरजों दिनै जोङो थाबायनायखाय जोङो दिनै मा दुखु दिनै मोननो गोनां जागासिनो दङ, लाजिनांनो दिनै जों जागासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, होनब्ला जोङो सिन्था खालामनि दे जोङो मा रोखोम दिनै जोङो साननायाव दङ। बेनिखायनो आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स, जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ, फोरबो जिसुनि मुङै आं दिनै बेखौनो खावलायहरदों। फैदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जुदि जोङो जोंनि गोसोनि साननायजों जुदि जोङो दैदेनजादोंब्ला, गोसोनि लुबैनायजों जुदि जोङो दैदेनजादोंब्ला, जोंनि साननायाव, गोसोनि साननायाव, जोंनि गोसोनि लुबैनायाव जोङो साबधान जोङो जादिनि, जेन' जोंनि बे साननायफोरजोंनो जोङो बासायजानायखौ मोननो हानाय बायदि।
जोंनि गोसोफ्रा जुदि जोङो गाज्रि सानोब्ला गाज्रि साननायजोंनो जुदि जोङो थाबायोब्ला बे गाज्रि साननायखौनो जुदि जोङो मावोब्ला जोङो मा जागोन जोंथ' बासायजानाय नङा बासायजानायनि जायगायाव जोङो गोग्लैनो नांगोन गाबनो नांगोन लाजिनांनो गोनां जागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो बाइबेलनि बाथ्राया दिनै जोंखौ बेबायदि मोनसे फोरोंदों वार्निं होदों खोन्थाखादों जे नोंनि साननायाव नोङो साबधान जादो होननानै बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो दिनै बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामहरदों बेखौनो आङो मिजिंथिदों बेखौनो आं आसा खालामदों दिनैनिफ्राय जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जोंनि साननाय हनायाव दिनै जोङो साबधान जादिनि जोंनि गोसोआ मा लुबैयो मा लुबैया आं दहायनो एसे गिबियाव बुंखाबाय गोबांथार लुबैनायजों बुंफबनाय गोबांथार साननायजों बुंफबनाय जोंनि गोसोफ्रा बेयाव जोङो दिनै साबधान जानो नांगौ जोंनि साननायफोराव नङाब्ला जोङो गोग्लैनो गोनां जागोन जोङो बासायजानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन आरो जोंनि साननायफ्रा मोजांब्ला गाज्रिनिफ्राय जोङो रैखाथि मोनगोन गावखौ मोजाङाव दोननो हागोन आरो फोरबोजोंबो बासायजानायखौ दिनै जों मोननो हागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनानै बयबो मोजां मोनबाय होननानै आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन' बेफोरबायदिनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोननो हानायफोरबायदि स' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना नोंनि साननायाव साबधान जादो होननाय बे फिसा भिडिअखौ नायनानै गाहामथारै बुजिबाय मिथिबाय सोलोंबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै मिजिंथिहरनानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो दोनबाय जे गोजोन्थों खुलुमबाय